Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ अरुणाचल प्रदेशनि आपार सियांग जिल्लायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। बे अर खामनायजों गंनैजौ नखरजों लोगोसे दखानफोरा खामनानै सेवहांगार जाजोबो। बे अर खामनाय जाथाया यिनक्यंग सहरनि मोनसे बाजाराव सोमजियो। गंसे सिलिन्डारा बेरफ्रुनायनि जाहोनाव बे ओनसोलाव अर खामनाय जाथाया सोमजियो आरो उनाव बे अर खामनायजों गं 50 सिलिन्डार बेरफ्रुयो। बे जाथायखौ खौरां मोननानै अर खोमोरग्रा हानजाया जाथायथिलियाव फैनानै अरखौ खोमोरनो हायोब्लाबो अरखौ खोमोरनायनि सिगाङावनो न'-बां सिलिंखार जाजोबबायमोन। बे अर खामनाय जाथायाव रावबो जेबो जायाखैब्लाबो अर खामनायजों कोटि रांनि सम्पत्ति खहा जायो। गुवाहाटीआव आयेन बेरेखा मै बेदर फाननायनि दायाव साथाम हमजादों। गुवाहाटीनि मातखारिया ओनसोलाव हमजादों साथाम मै बेदर फानग्राफोरा। मोनसे स्रोद सोलोंनि बिथाजों संदाननानै हाग्रा बिफाना साथाम मै बेदर फानग्रा सुबुंफोरजों लोगोसे मै बिगुर खर' बायदि बिथांमोननि थाग्रा खथानिफ्राय मोननो हायो। हमजानाय साथाम सुबुंफोरखौ मुहाम्मद साहिल, श्याम चन्द्र राय, अरमन पुरामानिक होनना सिनायथिनाय जादों। बिथांमोना बे मैखौ बबेनिफ्राय मोनदों बेनि सायाव थाबैनो सोंनाय फिननाय खालामनाय जागोन। मख'नो गोनांदि थांनाय दान मोनसे सिगां एसएसबि जवानफोरा चिरांनि बिजनीनिफ्राय सानै सुबुंखौ आयेन बेरेखायै मै बेदरखौ जायगानि बाजाराव फाननायनि दायाव हमनाय जादोंमोन। बावैसो सान सिगां क'क्राझारनि सासे गागि खौरांगिरि हान्थिगिरि नार्जारी बिथाङा खौरांगिरि बिबानखौ नागारखांनायनि उनाव दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयेन जाबाय। खौरांगिरि हान्थिगिरि नार्जारीजों लोगोसे गुबुन गुबुन हान्जानिफ्राय सा 24 सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयेन जायो। क'क्राझार जिल्ला कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव क'क्राझारनि वार्ड नाम्बार 8 नि जुगामि भवनाव खुंनाय इउपिपिएलनि गेदेर जयनिं सेरेमनियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारिनि नुजाथिनायाव दिनै गागि खौरांगिरि हान्थिगिरि नार्जारी बिथाङा जयेन जायो। बावैसो सान सिगां कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनथाइ बिलाइ राननानै होयो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। नाथाय बिटिआरनि एलपि इउपि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा थरना होनायनि उनावबो दासिमबो थिसनथाइ मोनाखै। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव फोरोंगिरि थिसननो राङारि थुबिल गनायथि मोनबाय, नाथाय बिटिसि सरकारा दासिमबो राङारि थुबिल गनायथि मोनाखै नामा? थांनाय रां बजा जथुमायाव राङारि थुबिल मोनाखै नामा बिटिसि सरकारा? मख'नो गोनांदि बिटिआरआव 2019 आरो 2021 मायथाइयाव गासै 5952 टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोर दं। टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा सम सम थरना आरो गोसोखां बिलाइ गथायसेयावबो दासिमबो थिसनथाइ मोनाखै। आसामाव इउक्रेननि सानै नोगोरारिफोरखौ हमदों। आसामनि करीमगन्ज जिल्लायाव सानै इउक्रेननि नोगोरारिफोरखौ आयेन गोनां फोरमान बिलाइ गैयालासे गिदिंबाय थानाय समाव हमनो हायो। हमजानाय सानैखौ 39 बोसोरनि ट्रिसेन्स्की भल'दिमिर आरो 21 बोसोरनि नाजारी भजनिक होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय सानैया आगरतलानिफ्राय आयेन गोनां फोरमान बिलाइ जेरै भिजा एबा पासपर्ट गैयालासे दावबायनायनि थाखाय हमो। हमजानाय सानैबो त्रिपुरा सुन्दरी एक्सप्रेस रेलगारियाव दावबायगासिनोमोन। बेबादि समावनो आरपिएफ आरो जिआरपिनि हानजाया हमो। चिरां पुलिसा साथाम बर' उन्दै हिन्जावसाफोरखौ सासे सुबुंनि आखाइनिफ्राय बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 19 खालाराव धालिगाव बाजारनिफ्राय सानजौफुनि 12 रिंगायाव साथाम उन्दै हिन्जावसाफोरा गोमायो। बिनि उनाव थांनाय 20 खालाराव बिमा-बिफाफोरा धालिगाव पुलिस थानायाव एफआइआर होयो। एफआइआर होनायनि उनाव चिरां पुलिसनि हानजाया 9 थाखोआव फरायबाय थानाय साथाम उन्दै हिन्जावसाफोरखौ गुवाहाटीनिफ्राय बोखांनो हायो। बे जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ चिरां पुलिसा खानो हायो आरो जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरो आरो दायो नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। गुजरात कंग्रेसनि एमएलए जिग्नेशआ हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि हेंथायै टुइट खालामनायनि थाखाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव गुजरातनि एमएलए जिग्नेशखौ ग्रेप्तार खालामना मैया क'क्राझाराव लाबोनाय जादों। एमएलए जिग्नेश मेबानीखौ हगारनांगौनि दाबिजों क'क्राझार पुलिस थानानि लांगोनायाव दिनै कंग्रेसआ थरना होयो। मख'नो गोनांदि एमएलए उखिल गगৈ बिथाङा एमएलए जिग्नेशखौ बिजेपिआ राजखान्थियारि खैसार खालामना हमदों होनना बुंथियो। बिथाङा बुङो दि एमएलए जिग्नेशखौ गुजरातआव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय ग्रेप्तार खालामनाय जादों, राजखान्थियारि खैसार खालामनाय जादों, बिथांनि समखौ बरबाद खालामनाय जादों आरो बिथाङा जाहाथे राजखान्थियारि बाबै गोसो होथाबनो हाया बेनि बेबस्था खालामनाय जादों होनना लोगोसे गोबाव खालामालासिनो एमएलए जिग्नेशखौ थाबैनो हगारना होनो थाखाय खावलायो एमएलए उखिल गगৈ बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।